कौन है ये लोग कहां से आते हैं गुड मर्निं लोगोफोर गासैखौबो आंनि बे दाहार बर' ब्लग चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय लोगोफोर संला मंलायै लाबोलायबाय गोदान भिडिअ गिद्दा गिद्दिखौ सिदा खालामनो थाखाय अब्ला नायलांदो लोगोफोर बुंमारो दा होननायबाय दा आं होनगासिनो दं दहायनिफ्रायनो भिडिअआ प्रफाइलबो गैया माबो गैया स्पा होनहरलाबायबाय खर' गाज्रिसो मालाया गाज्रि कमेन्ट होब्ला बेखौ भिडिअ लाबोनांगौ बे नङा मिथिबायना खर' गाज्रिया दासो जाखो नोंसो जाबायना नोंखौ मा होनांगौ आब' होननांगौ ना मा होननांगौ नङा बिदिखौ आब' होननाङा आन्टि रान्दिसो होननांगौ ना लोगोफोर बिदिखौ ओंख्रि बेसे बुरजा दै होनांगौ मा होनबावनांगौ जाखो नैबेबायदि हिन्जावखौ मोनजानो गिनांगौ लोगोफोर अब्ला बेनि भिडिअखौ फुल नायदो आफा ओंख्रि बेसे बुरजा दै होनांगौ लोमजासे हो आफि मैगं लोमजासे माथो लोमाबो माथो गोजौसिनबाय थाखोसो आफा माथो लोमानो थारैनो बेफोरबायदि दंना गैया कमेन्टआव खिथाहरदो लोगोफोर दंबा दं गैयाबा गैया भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअआ एसे गोलाव जाबाय जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव लाइक कमेन्ट हरनो दाबाव लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ इसेबां दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव फिन लोगो मोनसिगोन